Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गोसो गोथारै नैबे मोनाबिलि सम बा गुड इभिनिं मोनाबिलिथ' दा जाथ'वाखै बाट आं गुड इभिनिं होनना बुंसै दा मानो होनबा 4:37 जाहैबाय स' गुड इभिनिंनि सम जाबाय स' गासैखौबो गुड इभिनिं आरो लोगोसे नोंथांमोनखौ गोसो गोथारै जोंनि PM सेलेब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय दायो मोनसे गोबां बिरबार जादों बाट नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ कि देरहागोना सोर आरो आखायाव जाय पावारा दंमोन सिगां बे मानसिनियावनो थांफिननो नागिरगासिनो दं बा बे पार्टिनियावनो थांफिननो नागिरगासिनो सिगाङावहाय BJP पार्टिनिनो पावारमोन आरो दा फिन खेबसेबाव रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ मोजां मोननानै BJP पार्टिनिनो भट होदों बेखौ नुनो मोन्दों गोबांनो नोंथांमोननि सिगाङावनो आं देखायगासिनो दङ आरो बिनि गेजेराव फारि फारि दायो UPPL आरो BPF नि गेजेराव दायो BTR आव दाङाबाजि जाफिननाय हमफिनबाय दहाय BPF निखौ 0 नुदोंमोन दा बारायफिनबाय साबेसे बारायदों 4टा सीट बारायफिननायखौ नुनो मोन्दों आरो UPPL ना 7 सीट स' दायो गोबां फाइटिं जाफिनसिगोन बेवहाय माने फाइनाल रिजाल्टखौ नुबोनो थांगासिनो दं जों दायो नोंथांमोना जों थाबाय थाबानो जाबाय जों नोंथांमोननि सायाव फारि फारियै खोन्थालांगोन गासैबो रिजाल्टखौ रायजो राजाफोर दायो BTR नि सिङावहाय BTR नि एसेम्बलि रिजाल्ट होनना बुङोब्ला BPF आ 4 सीट देरहाना बा दैदेनना दङ आरो UPPL आ 7टा सीट आरो बिनि गेजेराव आदार्सखौ बुङोब्ला 1 सीट बा BJP आ बेखौ दैदेनना दङ BJP आनो बाट बेयावबो BJP बाट आं BTR निखौ एक्सट्रायै रिजाल्टखौ दिन्थिदों नालाय बेयावहाय डाइरेक्टलि स' बेनिखायनो बेयावहाय जादों
आसाम रिजाल्टआवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होबाय बेवहाय कंग्रेसआ 29 सीट आवग्रिना दङ आरो लोगोसे 16टा सीट AIUDF आवग्रिना दङ PPF 4 सीट आवग्रिना दङ BJP 58 AGP 11 UPP 7 others 1 तो दानियाबा फैदो BTR Assembly Result 2021 नियाव BTR नियाव जाहैबाय BPF 4टा सीट आवग्रिना दङ लोगोसे UPP 7 सीट others 1 So नोंथांमोना जेसेबां जुदि बड'लेण्डआव बुङोब्ला बड'लेण्डआव BPF मोनब्रै सीट आवग्रिना दङ आरो UPP 7टा सीट आवग्रिना दङ आदार्सआवहाय मोनसे सीट BJP आवग्रिना दङ So नोंथांमोना बे खौरांखौ खोनानानै माखासे सुबुंफोरा गोबां confusion जानो हागौ कि रिजाल्टआ माबोरै बेलेग दसेनो बै बाराय दसेनो बे बारायो सो ओरैबायदि खोथाया माने सिगांग्रो राउन्ड सिस्टेम थाङो नालाय सो बबेबा एरियाखौ साननाय दं बबेबा एरियाखौ सानाखै सो बेफोरखौ राउन्ड हिसाबै बेखौ राननानै लानाय जायो सो बे राउन्ड हिसाबै साननायाव बबे मोनसे पार्टिखौ बांसिन मोनदों राउन्ड 1 आवहाय बबेबा मोनसे पार्टिया बारा थायो राउन्ड 2 आव बबेबा मोनसे पार्टिया बारा थायो राउन्ड 3 आव बबेबा मोनसे पार्टिनि गैयानो जायो बबेबा मोनसे पार्टिनिल' जायो सो बेयावहाय मोनसे आसा थायो आरो माखासे सुबुंफोरनियाव ओंखायनो जोबजासिम जेब्लासिम बैबो साननाया जोबा अब्लासिम बै राउन्डआ जोबा अब्लासिम केन्डिडेटफ्रा मोनसे हिम्मत फैयो बैयावहायबा आंनिल' थानो हागौदां अब्ला जुदि आंनिल' थायोब्ला होमबा आं देरहानो हागौ बेबायदि आसा थायो सो गहपुरनिफ्राय उत्पल बरा बिथाङा देरहाबाय बाट बे आसामनि कंग्रेसनि प्रेसिडेन्ट रिपुन बरा बिथाङा जेनबाय गोबां दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों कि बिथाङा बै समावहाय स्ट्रंलि बाथ्रा बुंदोंमोन कि गहपुरनि मानसिफ्रा आंखौ बुजियो गहपुरनि मानसिफ्रा आंखौ बुजियो आंखौ सिनायो गहपुरनि मानसिफ्रा सो आं गहपुरनिफ्राय गेलेगोन सो बिथाङा गेलेबाय दायो श्रीजुत उत्पल बरा बिथाङा फेजेन जाबाय बिथाङा BJPनि केन्डिडेट श्री उत्पल बरा बिथांजों गोबां माने नाम्बाराव बिथाङा फेजेन जाबाय दायो लरेन्स इस्लारि बिथाङा 30 नं इस्ट क'क्राझारनिफ्राय देरहानानै दङ बा देरहाबाय आरो समनाथ नार्जारि बिथाङाबो गसाइगावनिफ्राय आरो लोगोसे 30 आं बेवहाय बाथ्राखौ बुंनि सरि अबाउट दैट 30 नं इस्ट क'क्राझार बे जाबाय जोंहा लरेन्स इस्लारि सार आरो 29 नं वेस्ट क'क्राझाराव बेवहाय मनोरन्जन बिथाङा जेननानै दं बेसेबांबा रबिराम नार्जारिया 29 नं वेस्ट क'क्राझारावहाय देरहाना दङ गोबां नाम्बारजों आरो बिनि गेजेराव जयन्त बसुमतारिया देरहाना दङ सिडली समष्टिनिफ्राय बिथाङा लिडिं खालामगासिनो दङ फाइनाल रिजाल्टखौ जों नोंथांमोननि सिगाङाव थाबैनो खोन्थागोन
शिबसागराव उकिल गगैया देरहाबाय। उकिल गगैया गुवाहाटीनि जेलावहाय गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलावहाय दङ उकिल गगैयाहा आरो दा बिथाङा देरहाबाय केन्डिडेट रायजो दलनि जानानै बिथाङा रायजो दलनि सभापति हिसाबै बिथाङा देरहाबाय। दायो बिथाङा जेलनिफ्राय गगोन ना मागोन जों बेखौ मोनथिनो मोनगोन।
रायजो राजाफोर सिडली समस्तिनिफ्राय जयन्त बसुमतारी बिथाङा देरहानो थांगासिनो दङ चन्दन ब्रह्म बिथांखौ जोख्लायनानै Oh my God! जालुकबारिनिफ्राय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 1,01,911 आव देरहानो हादों। मीन्स बिथाङा बेसेबां बर्डआव फेजेनदों 1,01,911 इसेबां डेन्जारास खतरनाक मोनथिबायना 1,01,911 भट मार्जिनाव फेजेननो हादों बिथाङा मार्जिनावहाय माने डिस्टेन्सआव 1,01,000 Oh my God, बे हिस्ट्री दै डेन्जार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मार्जिनाव 1,01,911 आवहाय देरहानो हादों। बाप रे बाप बे पपुलेशन भट होनाय बिथांखौ बे माने बेखौ बुजियोना नोंथांमोना जेनेबा हमना ला सापज बेवहाय लरेनज्योति गगৈ दंमोन सापज हमना ला लरेनज्योति गगৈ आरो हिमन्त बिश्व शर्मानि गेजेराव जुदि इलेक्शन जायोब्ला बेवहाय लरेनज्योति गगैआ 25,000 मोनदोंब्ला अब्ला बिनि गेजेराव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खमावबो बे 25,000 नि गेजेराव माइनास खालामनानै बिथाङा बेखौ माइनास खालामनानै बिनि उनावहाय 1,01,911 दा थागोन होमबा बेखौनो होनो मार्जिन मोनथिबायना अब्ला बे टटेल बेसेबांसो मोनदों जानांगौ 1,30,000 Big congratulations Dr. Himanta Biswa Sharma बिथाङा 1,01,911 आवहाय देरहानो हादों। वाव डेन्जार खतरनाक दै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिक्काजुलिया अशोक सिंहाला देरहाबाय दिक्काजुलिनिया अशोक सिंहाला देरहाबाय
फिन खेबसेबाव बुंबावनि अल आसाम आसाम एसेम्बलि इलेक्शन रिजाल्टआवहाय कंग्रेसआ मोनना दं 30 आरो बिनि गेजेराव AIUDA बा 15 आरो BPF मोनना दं 4 लिडिंआवहाय BJP मोनना दङ 58 AGP मोनना दं 11 UPP मोनना दं 60 आरो आदार्सआवहाय बे जाबाय आदार्सआ रायजो दल दै रायजो दला देरहाबाय अखिल गगैनि जाय पार्टी रायजो दलनि गेजेराव अखिल गगैया देरहाबाय आरो BTR एसेम्बलि रिजाल्ट आं बेखौ एक्सट्रा बानायदों 2020 मायथाइनि BTR एसेम्बलि इलेक्शन रिजाल्ट बे जाबाय BPF आ 4 था सीट आरो UPP आ 7 आदार्सआ 1 बे जाबाय BJP गसाइगावनिया समनाथ नार्जारिया लिडिं खालामना दं उदालगुरिनि खौरांखौ थाबैनो मोननो हागोन गोविंद चंद्र बसुमतारिया 47,000 मोननानै बिथाङा लिड खालामना दङ उदालगुरिनिफ्राय गोविंद चंद्र बसुमतारिया 47,340 मोननानै लिड खालामना दङ आरो ओजों फारसे रिहुन दैमारिया 46,313 मोननानै दङ सापागुरिनिफ्राय बाक्सा सापागुरिनिफ्राय उरखावगोरा ब्रह्म UG ब्रह्म बिथाङा UPP हानजानि जानानै 46,029 भट मोननानै लिडिं खालामना देरहाना दङ आरो लोगोसे हितेश बसुमतारिया BPF पार्टीनिफ्राय जानानै 25,876 मोननानै दङ सेकेन्ड मासियाव मोनसे ब्रेकिं निउज रायजो राजाफोर मोनसे ब्रेकिं निउज रायजो राजाफोर मोनसे ब्रेकिं निउज मनरन्जन ब्रह्म बिथाङा जेनबाय रबिराम नार्जारिया 76,826 भट मोननानै फेजेननो हादों मनरन्जन ब्रह्म बिथांखौ आरो गासै टटेल 12,233 भटआव फेजेनदों ओजों फारसे बिराद माने गोमोनो गोनां बाथ्रा जे जालुकबारि समष्टिनिफ्रायबो 1,01,911 बे नाम्बारखौ मोननानै बे भटखौ मोननानै जा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा देरहानो हादों मोनसे फोसावनाय ब्रेकिं निउज मनरन्जन ब्रह्म बिथाङा 29 नं सोनाब क'क्राझार विधानसभा बियाबाव जेनबाय बिथाङा
12,233 भोटआव जेनबाय ओजों फारसे रबिना नार्जारिया 76,826 BPF हानजानिफ्राय बेसेबां भट मोननानै देरहानो हादों मदनरन्जन ब्रह्म बिथाङा 64,593 भट मोनदोंमोन नाथाय बिथाङा 12,233 भटआवनो जेनबाय आरो लोगोसे मोनसे गोमोनांथाव बाथ्रा पुरा आसामावनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 1,01,911 नाम्बार मोननानै बे आवगायदों आरो बेयो गावजों कन्टेस्टआव गावजों बादायगिरि सुबुंखौ बिथाङा 1,01,911 भटआव बिथाङा फेजेननो हादों बे आसामाव गोमोथाव बाथ्रा दासिमनि थाखाय रबिरामा BPF हानजानि रबिराम नार्जारिया BPF हानजानि आरो नोंथांमोना बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो लोगोसे लाइक खालाम 1,870 भिउ जाना दं only 480 लाइक why मानि थाखाय 1,900 भिउ आरो बिनि गेजेराव 482 लाइक why मानि थाखाय 1,950 आरो 495 लाइक only 2,000 जाथारसिगोन अन्नानै नोंथांमोना शेयार खालामनानै होबानो जाबाय बे भिडिअखौ जाहाथे गरमा गरमि खौरांखौ खोनासंनो थाखाय गौपुराव BJP देरहागोन बिश्वनाथाव BJP देरहागोन सुतियाव BJP देरहागोन कक्राझार इस्टआव UPP देरहाबाय दिकेजुलियावबो BJP देरहागोन आं नोंथांनि सिगाङाव बुंदोंमोन BPF 3 नङाबा 4 बा UPP 7 8 नङाबा 9 8 आरो 9 नि गेजेराव बुंदोंमोन आङो 7 8 9 नि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं निउज सिडली समष्टिनिफ्राय जयन्त बसुमतारी बिथाङा गोबां बिबांनि भट मोननानै चन्दन ब्रह्म बिथांखौ फेजेननो थांगासिनो दङ बिग ब्रेकिं निउज सिडली समष्टिनिफ्राय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली समष्टिनिफ्राय UPP हानजानि जानानै गेलेनाय जयन्त बसुमतारी बिथाङा गोबां 1000 भट मोननानै बिथाङा देरहानो थांगासिनो दङ 70 नि एबव
बिथाङा भट मोननो हादों आरो लोगोसे बिथाङा चन्दन ब्रह्म बिथांखौ फेजेननो थांगासिनो दङ। चन्दन ब्रह्म बिथाङा खेबथाम देरहाबाय आरो लोगोसे आसामनि मिनिस्टारबो जानो हाबाय। बेजों लोगोसे बिथाङा दिनै गोदानै फैनाय गोदानै जइन जानाय पलिटिकेल केरियाराव जयन्त बसुमतारी बिथांजोंनो फेजेन जाबाय चन्दन ब्रह्म बिथाङा। BJP 58, EJP 11 आरो UPP 7 आरो रायजो दला मोनसे सिट देरहाना दं। बेनो जाबाय रायजो दलनि दैदेनगिरिया जाहैबाय अखिल गगৈ, जाय गुवाहाटीआव जेलाव जोबनानै दङ। माजुलिनिफ्राय आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनोवाला देरहाफिनबाय। BJP गासै आसामाव BJP गासै आसामाव 75 टा सीट आवग्रिनानै दङ, माने देरहानानै दंखायो। बाट बे ट्रेन्डिंसो दै, बिदिनो थांबाय थायोबा देरहानोबो हागौ। जीवनाव जेननाय आरो देरहानाय थाखायो। दा बेयावहाय जाय दैदेनगिरिफ्रा सिगाङावहाय मोजां खामानि मावाखै, बैसोर सुबुंखौ रायजो राजाफ्रा माब्लाबाबो भट होनाय नंखाया। BJP पार्टिया बिटिआर रेकर्ड खालामना होदों बर' हारिनि थाखाय, बर' सुबुंनि थाखाय, बर' जातिनि थाखाय। हा बारायनाय मानायनि बाथ्रा गोबां बिजिङाव थानायावबो बिथांमोनहा भट मोननो हादों BJP पार्टिया। दा BJP पार्टिया 50 टा सीट आवग्रिना दङ। हारसिङै माब्लाबा बिथांमोना गभर्नमेन्ट दानो हानाय नंखायामोन आरो गुबुनफ्राबो हाखानाय नङामोन। मानो होनोब्ला बांसिन बिबाङाव नायोब्ला BJP पार्टियानो बांसिन सीट मोननानै दंखायो। जुदि बिथांमोनानो हायाब्ला गुबुनफोराबो हाखानाय नंखायामोन। दिनै BJP पार्टिया आबसुजों लोगो नांनानै, NDP जों लोगो नांनानै दिनै आसामावहाय बिटिआर एकर्ड खालामदों 27 जानुवारिनि 2020 मायथाइयावहाय, नङा होमबा? स' 2020 मायथाइयावहाय 27 जानुवारियावहाय एकर्ड खालामदों आरो लोगोसे जोंहा प्रमद बर' सारा गोबां मोजाङै बिथाङा बे एकर्डखौ खालामनानै
माखासे दायित्व बिथाङा मिथिनानै आरो मा खालामबा माब्रै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन बेखौ मिथिनानै बिथाङा पलिटिकेलाव हाबदों आरो पलिटिकेलाव हाबनानै बिथाङा दायो हाबग्रोमोनानो लोगो लोगोनो बिथाङा पलिटिकेल केरियाराव हाबदोंसो जास्ट हाबदोंसो हाबनाय लोगो लोगोनो बिटिआरआव ओरैबायदि माने धामाका खालामबाय बिथाङा दायो बिटिआरनि CEM जानानै दङ आरो लोगोसे एनडिबिनिफ्राय डिपुटि CM हिसाबै डिपुटि चिफ हिसाबै गोविंद चन्द्र बसुमतारी सारा जानानै दङ जुदि दिनैनि दिनाव जुदि गोविंद चन्द्र बसुमतारी जुदि देरहायोब्ला जुदि बिजेपिआ जुदि गभर्नमेन्ट दायोब्ला अब्ला डिपुटि चिफनि जायगाखौ सोर आवग्रिगोन बेखौ गोबां कुइसन खालामदों मानसिफ्रा बाट बे कुइसननि फिथाइखौ बा बे कुइसननि रिजाल्टखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हागोन जेब्ला बे रिजाल्टआ जोबगोन आरो बेखौ प्रेस कनफारेन्सनि दारै बेखौ डिक्लेयार होनायबो जाखागोन बाथ्राया बेसो कि दिनैनि दिनाव फैनाय गोदान गोदान पार्टिनि सुबुंफोरा गोबां गोहोमै पुराना बा अल्ड पार्टी जेरै हमना ला BPF पार्टी जेरै हमना ला कंग्रेस पार्टी बिथांमोनखौ ओरैबायदि गाग्लोबदों दायो जे बिथांमोना UPPLआ BJP पार्टीजों ज' जानानै AGP पार्टीजों ज' जानायाव जे गोजौ थाखोनि पार्टी BJPजों ज' जाफानानै दा दिनै बिटिआरआवहाय BPFखौ ओरैबायदि गाग्लोबदों जे दिनै जयन्त बसुमतारी सारा बिथाङा गोदान पलिटिकेल केरियाराव हाबजेननायसो बारा गोबाव जायाखै मास मोनथाम मोनब्रै बेफोरबायदि समनिनो हाबनाय मानसि इलेक्शननि सिगां हाबनाय मानसि आरो बै सुबुङा बोसोरथाम देरहागिरि एबा 17 इयार्सनिबो बारा खुंथाय खालामगिरि बा दैदेनगिरि बिटिआरनि बा बिटिसिनि बै समाव बिटिसि मोन नङा होमबा स बै समनिफ्राय 2003 मायथाइनिफ्राय बिथाङा दैदेनबोनाय सुबुंमोन दिनै बिथांखौ भट होआसै रायजो राजाफ्रा बेसेबांबा थाउजेन्डआव डिफारेन्स दङ दिनै जयन्त बसुमतारी बिथाङा देरहानो थांगासिनो दङ आरो लोगोसे लरेन्स इस्लारि बिथाङाबो 30 नं इस्ट क'क्राझारनिफ्राय देरहाना दङ बेसेबांबा बोसोर बिथाङाबो प्रमिला रानी बिथाङाबो देरहानानै दंमोन आरो लोगोसे दैदेनगिरिमोन आरो लोगोसे आसामाव मिनिस्टार जादोंमोन आरो लोगोसे सन्तन ब्रह्मआबो आसामाव मिनिस्टार जानायमोन दिनै बेसेबांबा गिदिर गिदिर बिबान लानानै मिनिस्टार जानानै थानाय आसामाव बिबान मिनिस्टार हिसाबै थानाय केबिनेट मिनिस्टार हिसाबै थानाय बिथां सन्तन ब्रह्मखौ जयन्त बसुमतारीया फेजेननो थांगासिनो दङ आरो लोगोसे लरेन्स इस्लारि बिथाङा प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ फेजेननो थांगासिनो दं मैया दाख्लैसो हाबनाय पलिटिकेल केरियारनि नैबे जोंहा लरेन्स इस्लारि सार आरो जयन्त बसुमतारी सारमोना ओरैबायदि माने गोहो गोरा जों बिथाङा भट मोननानै देरहानो थांगासिनो दङ बेसेबां दुखु मोनना दं रायजो राजाफ्रा बेहायनो सिनायनो मोनो जे बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा बेसेबां दुखु मोननानै दङ नैबे फिथाइयावनो सिनायनो मोनो दा बेखौ जोङो नुनो मोनदों जों बेफोरखौ जों बानायना बाथ्रा बाहायनाय नङा बेखौ रिजाल्टनि दारैनो मोनथिनो मोनदों आरो एसेबां डिफारेन्सै देरहादों बेयावनो मोनथिनो मोनदों एबा आर फार सासे सानै 100-200 देरहानायमोनब्ला बेखौ जेबो नंलामोन खिन्थु थाउजेन्ड बेसेबांबा हाजार भटजों डिफारेन्सआव देरहानो हादों नैबेयावनो सिनायनो मोनदों दिनै समनाथ नार्जारियाबो मार्जेन्द्र नार्जारि बिथांखौ गसाइगावनिफ्राय फेजेननो थांगासिनो दङ दिनै सापागुरिनिफ्राय दिनै UG ब्रह्म बिथाङाबो बेसेबांबा थाउजेन्ड लानानै देरहानो थांगासिनो दङ तामुलपुरनिफ्रायबो आरो लोगोसे दिनै डिपुटि चिफ गोविंद बसुमतारी बा गोविंद चन्द्र बसुमतारी बिथाङा रेहन दैमारी बिथांखौ फेजेननो थांगासिनो दङ नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय रिजाल्टखौ मिथिलांबाय थागोन फारि फारि आं नोंथांनि सिगाङावहाय रिजाल्टखौ डिक्लेयार खालामबाय थागोन बाट नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि आसामावहाय दायो BJP AGP आरो UPPLआ गभर्नमेन्ट दानो थांफिनगासिनो दङ बाट आं नोंथांमोनजों थागोन जेब्ला बिटिआरनि सिङाव थानाय बे 12टा सिटखौ जेब्लासिम जोङो एनाउन्समेन्टखौ फुल क्लियार मोनगोन अब्लासिम आं मोनथिनो बा नोंथांमोनजों आं लाइभआव थागोन दायो BPFआ 4 सिट देरहानानै बा दैदेननानै दङ लिड खालामनानै आरो UPPLआ 7टा सिट आरो ओजों फारसे 1 सिटआ BJP लिड खालामनानै दङ स जोङो नायफिनसै डिटेल्सआवहाय नोंथांमोना बे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय WhatsApp फेसबुकआव आरो लोगोसे डिटेल्सखौ नायबानो जाबाय
गलाघाटआव अजन्ता नियोगा देरहाबाय बिजेपि पार्टीनि जानानै